खुलुमबाय। दैज्लां बोथोरनि दुंब्रुद बेलासिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय थाबाय। दानिया फै जोङो दिनैनि रादाबाव दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दिनैनि गाहाय रादाबाव जोङो मोननो हागोन जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे मुगैथाव खौरां। सोरांस्रि ब्रह्म, खनिन ब्रह्मनि बिसि, हाबा जाखानाय आइजोआ 6 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया चिरां जिल्लानि बेरहांगाव हास्रावबारि गामिनि फुंनि 7:30 रिंगानिफ्रायनो गोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। फिसाय खनिन ब्रह्मआ हालौनो थांदोंमोन, उनावहाय बिमायंनि न'आवहाय बेरायनो थांदोंमोन होननानै न'खरनि सुबुंफ्रा फोरमायदों। न'खरनि सुबुंफोरनि फोरमायनाय बायदिब्ला सोरबा गार' हौवाजों फनाव सावरायबाय थायोमोन होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। बिनिखायनो सोरबा हौवाजों खारफालांबाय होननानै न'खरनि सुबुंफ्रा सन्देह खालामनाय जादों। बिनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला बेखौहाय खोन्थाहरनो थाखाय 8876176880 बे नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय खावलायदों। दा फिसाय खनिन ब्रह्मआ एजाहारबो होखानाय जाबाय होननानै फोरमायनाय जादों। दिनै बिफां लाइफां गायनायनि दिन, बेयावनो एबा 73थि दंफां गायनायनि दिनावहाय आसाम फरेस्ट मिनिस्टार चन्द्र महन पाटवारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बे हाबाफारियाव बिश्वनाथ ओनसोलावहाय खुंनाय जादोंमोन आरो आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमायावहाय 300 बिगा हेक्टर हायावहाय दंफां लाइफां गायफिननाय जागोन होननानै बिथाङा फोसावनानै होदों। बे बाथ्राखौनो लानानै गासै राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि फैदों। गोदो गोदायनिफ्रायनो आबाद मावनानै जाबोनाय हायावसो नोजोर होलायबाय नामा होननानै गोबांथार सोंथि फैदों। उननि समावसो जोङो मिथिनो मोनसिगोन आसाम सोरखारा बबेयाव थिरांथा लानाय जादों। दिनै बे हाबाफारियावनो लोगो लानानै MLA पद्म हाजरिकायाबो बुंदों, 6 सिडुल PRCनि आयेन बायदियै हानि पाट्टाखौ गोख्रैनो होनाय जासिगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो चन्द्र महन पाटवारिया बिथाङा बुंबावदों, 1998 मायथाइनिफ्रायनो हाग्राया जोबस्रांबोदों। बिनिखायनो रायजो राजाफोरनि हेफाजाब लानानै हाग्रा बंग्राखौ गोग्गोम खालामफिननो थाखाय, मोजां बारहावा खालामनो थाखाय बिफां लाइफां गायफिननो थाखाय गासै रायजो राजाफोरखौ बिथाङा खावलायदों। चिरां जिल्लानि बासुगाव ओनसोलाव मुस्लिम धोरोमनि ईदनि मुङावहाय मासे मोसौ गायखौहाय सिथारदोंमोन आरो बिनि बिगुरखौ गंसे बेटारि गारि एबा रिक्सायावहाय लानानै थांदोंमोन। बेखौनो गोबां मानसिफोरा नुनानै गोबां दावराव दावसि सोमजिदों। बे दुंहाव थासारिया खोनानानै पुलिसफोरा जायगायावहाय सौहैदों आरो मोसौ बेदर आरो बिगुरफोरखौ जब्द खालामनाय जायो आरो 3सो सुबुंफोरखौ हमनो मोननाय जायो। बेबायदिनो बासुगाव काली मन्दिर खाथियावहाय 100निबो बारा मोसौ बिगुर हमनो हाबावनाय जादों। बे बाथ्राखौनो लानानै हिन्दु ओनसोलाव बेबायदि खामानि मावनायखौ नुनानै हिन्दु सुबुंफोरा गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों आरो गासै मोसौ बिगुर आरो बेदरफोरखौ जब्द खालामनाय जाबाय। बिनि उनावहाय गासै दावराव दावसिफोरखौहाय पुलिसफोरा थांनानै नर्मेल खालामहैनाय जाबाय। दैबानाजों सिलिंखार बिलिंखार जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय बिटिआर सोरखाराबो मोनसे हाबाफारि लानाय जादों। उदालगुरिनि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव मोनसे फुटबल मेच खुंनो लाहार फाहार खालामनाय जाबाय। बे खुंनायखौहाय 17 जुलाइनिफ्राय लानाय जादों। ISLआव गेलेग्रा एबा नेशनेल लेभेलाव गेलेग्रा गासै सुबुंफोरखौ हांख्रायहरनाय जादों। बेयावहाय हलिचरन बिथांमोनहाबो फैगोन होननानै मिथिनो मोननाय जायो आरो बेयावहाय फिस हिसाबै MCLAफोरनिफ्राय 10,000 रां लानाय जागोन आरो गोबां हाइ क्लास मानसिफोरनिफ्राय 2,000 1,000 रां हिसाबै लानाय जागोन आरो ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय 50 रां फिस हिसाबै लानाय जागोन आरो गासै बे रांफोरखौहाय दैबानाजों लोमजानायफोरनो अनसुंथाइ होगोन होननानै दावबायसा बर' बिथाङा दिनै खौरां मेल खुंनानै बयखौबो बे खेलायावहाय बाहागो लानानै नायनो थाखाय हांख्रायहरदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।